नोंसालाया जितु नैबेयाव बिटिआर सरकारनि जितु साख्रि बेखौ मोनफुंनो हाबाय दायो गोजोननाय मोनदों। नोंथांनि न'खराव गिबि खेब नोंथांनि फिसालायानो साख्रिखौ मोनदों नामा? न'खराव मारै सोलियोमोन नोंथाङा? मा मावनानै सोलियोमोन? जेबो नङा दे बुं खामानि मावो। जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ बिनामुल्य एबा थाइसेबो रांखावरि लायालासिनो बे साख्रिखौ गथायदों नोंथांमोना बे समाव मा बुंगोन सरकारनिसिम? गोजोननाय मोनदों। सानदोंमोन नामा नोंनि फिसाज्लाया गभर्नमेन्ट साख्रि मोनगोन? आंबो सानाखै। ओरैनो मोनदों, गोजोननाय मोनबाय आरो। प्रमद बर'नि बिटिआर सरकारखौ मा बुंनो सानो? जायखिया मोजांखौनो मोनदों। दा गोजोननाय मोनबाय आरो। सानदों आरो माबायदि मोनदों गोसोआ? फरेस्ट गार्डआव पास जादोंमोन आदा। माबानि गोसोआथ' मोजाङानो मोनदों पास जानानै। ओमफ्राय आरो आं हास्थायो जे बिदिनो बिटिआर सरकारा बिदिनो होलांबाय थानो हागोन माबाफोरनो। मा मुं नोंथांनिया? आंनि नामा राफेल ब्रह्म। गामि आरो जायगाया? बोथियाबेल पाटगाव ओनसोलनि, बोथियाबेल गामि पाटगाव ओनसोलनि। आसा दंखायोमोन नामा बे साख्रियाव उथ्रिसारनो हागोन होननानै? आसाथ' दंमोन, एग्जामा मोजां जादोंमोन, रिटोना माबायाबो बायबायानो थिग मोजाङानो थांदों। ओंखायनो आसाथ' दंमोन, दा बेखौ नेगासिनो दंमोन आरो रिजाल्ट ओंखारनायखौ। आरो पास जाबाय, मोजां मोनबाय। नोंथाङा थाखा फैसाफोर होनो गोनां जादों नामा बे साख्रिखौ मोननायनि थाखाय? थाखाथ' आंथ' जेबो होनाङाखै। दा थाखा फैसा गैखायाबो न'आव जोंहा एथ'ग्राब जेबो हा हुबो गैखाया। ओमफ्राय दा गार्डआव पास जाबाय आरो। जिहेतु जोंहा दा ससियेल मिडियायाव रांखावरि होनो हानाय एबा गिदिर गोलावफोरजों लिंक थानाय मानसिफ्रासो बे साख्रिखौ मोननो हादों होनना बुंदों। नोंथाङाबो बेबायदि मोननो हादों नामा सोरजोंबा लिंक लानानै? आंथ' जेबो लिंक गैया जोंनाथ', आं जेबो बिदि लिंक लानानै मोनाखै। ओमफ्राय दा गुबुना मा होनो आंथ' बुंनो हाला। आंनाव न'आवनो थाबाय थानाय जाबाय, आं बारा खबरबो लानाय जायाखै मालायखौ। जायखिजाया थारमाने नोंथाङा पार्सनेलि आंना गरसेबो फैसा होनाङालासिनो नोंथाङा मोननो हाबाय साख्रिखौ दा? औ, पार्सनेलि आंथ' जेबो होनाखै फैसा होनाया। बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जिहेतु फरेस्ट गार्डनि साख्रि बेखौ नोंथाङा मोननो हाबाय। दा बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम मा बुङो? बर'निसिम आं बेखौनो थेंक इउ बुंनो सानबाय माबानो बिटिआर सरकारनिसिम बे साख्रि होनायनि थाखाय। नोंथांनि नोजोराव बिदिनो उनावबो होबाय थालांगोन, बिदिनो भेकेन्सि ओंखारलांबाय थागोन हास्थायो। नोंथांनि नोजोराव बे फरेस्टनि जिथु साख्रि बेखौ होनाया जेनुइनलि जादों होननानै नोंथाङा सानो नामा? पार्सनेलि आंनि थाखाय आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंबाय, जेनेबा आंथ' जेबो फैसा थाखा होनाङाखै। दा मालायफोरखौ आं बुंनो हाया आरो, मालायफ्रा मा सानोबा सोरबा माबाफोर मोनथिदोंबा। दा आंथ' पार्सनेलि आं मोनथिनायाव आं जेबो होनाङाखै। दा बेखौल' बुंनो हायो आरो। नोंथांनि न'खराव दा माबायदि खुसि जादों? नोंथाङा जिथु सरकारि साख्रि मोननो हाबाय, न'खरा माबायदि खुसियाव दङ दा? खुसियाथ' खुसियानो जोङो बयबो, माने बिदिनो ट्राइ खालामगासिनो दंमोन ना एग्जामफोरखौ, जायखिजाया माबा ओंखारबानो, भेकेन्सि ओंखारबानो। ओमफ्राय दा न'खराव रावबो माबा गभर्नमेन्ट जब गैखायामोन नालाय जोंना। नोंथाङानो फार्स्ट? दा मोननानै औ। बेसे बैसोनि नोंथाङा? आं दा 23 बोसोर जाबाय।